Ali, आंनि फिसालाखौसो मोनबाय नोङो। आयै नों मानो बिदिब्रा आयै आयै नोंबो सासे गथ' र' आं रायलायग्रोनि मा रोंनाय मोनसोदों नों आंनि फिसालाजोंल' बांद्राय बुंनांलालै आयै बे थुनथुलिनि मा गोरोन्थि नुलायखो नोङो नोंखौथ' साला आं इसेबां खोनासंबाय दं सिरियै माने बे नङा जे नों आंखौ बायदि बुंबाय थानो इसेबां बुंजानो आंहाबो दरखार जाखायाखै नङाना आयौ साला बुरबक बुरै थोंगौ थोंजों नङाबा बाथोनसो आंनाबो ना मा होनोमोनलाय आरे लाजि रोङियाथ' नोंसो हिनजाव इसेबां बुंबाबो लाजिनोनो गैया लैजा गैया गन्थं गैजायि नोंहालाय खोब लैजा दंसै नामा लामा सामा नों आंखौ आखाइ होनो फैदों मा हिसाबै नों आंखौ आखाइ होखोलै आखाइखौ आंबो होनो हायो नों जे आंखौ एकदमबारे जानला मानला सोबादों नोंखौबो सोबानो हायो नाथाय नोंनि बैसोखौ नायनानैसो थुनथुलि आखाइ हमथानानै दोङो आंखौबो मा नों मा जानला मानला मानसि सानदों नामा हा बुरै आयौ जाबायलै आयै थुनथुलि सिरि थादो दे लामा सामायाव बेफोरबायदि हामा नङाना आरो नों आयै नोंनाबो बांद्रायथारबायना बेफोरबायदि खालामफैनामोन नों थुनथुलिखौ आरो नों जे बे थाइसेबां बादा होनायावबो नों बिखौ लोगो हमफैदों सिरि सिखावैथ' लोगो हमखायो लोगो हमबायानो थायो बेखौ हाजार बादा होबाबो नों मानो बेफोरबायदि फैनांगौ बिजों रायलायनो नालाय आंजों फेस टु फेस रायलायलै जानला मानला खेंख्रा खेंख्रि नङा डाइरेक्ट खोथा आरे लक्ष्मण दय गैया मा गैया आंखौ बेफोरबायदि दासोबाथ होनो मैया जल्दि बिनिफ्राय लांनोबा लां नङाबा खोथाया एसे बोरैबासो जागोन दै बोरैबायाथ' बोरैबा जाखाबायानो नों जे इसेबां बादा होनायाव नोंसो मानिनांगौमोन ना नोंहा मानो गोजान जानो हायाखै आं मानो गोजान जानो बे आंनि लोगो जोंहा लोगोजों लोगो रायज्लायदों नोंहा मा प्रब्लेम जादों आंबो जाहा थाहा मानसि नङालै थुनथुलिया नों आंखौ जानला मानला साननानै बेफोरबायदि नंखाय बाखाय दाय होनानै आंखौ जानला मानला आखाइ दाहो मिथिबाय बुरिलायनानै नोंबो राजिनांगौ ना नोंहालाय लेजिया बहा थांखो नोंलाय बबेनि गियान होनो फैदों आंखौ जानला मानला आहा बे आंनि फिसाला नोंहा बेहाय बुंनो लागा जेबो गैया नाथाय आंहा बुंनो दङ मानोना नों आंनि फिसालाजों बादा होबाबो रायज्लायदों अब्ला मानो बुङा आङो आंनि फिसाला आंनि गोसो आं जायजों रायलायहोनो गोसो रायलायहोगोन जायजों रायलायहोआ माने रायलायहोआ आरे बा नोंनि फिसालाबा नोंखौ बिखौ माने नों फुथुला साननानै बेखौ फिदिबाय थानोसै आरो नोङो मा बेहा गावनि खुद गोसो गैया नोंनि गोसो बायदि सोलिजोबगोन आंनि फिसालानि सायाव नोंहा बुंनो जेबो मोन्थाय गैया नाथाय आं बिनि बिमा बेखायनो गोजान जानोबा जा मोजां बुंनायावथ' मानिखायासै बेखायनो आखाइफ्राबो होनांगौ जाबाय आं नोंखौ आरो दिनैनिफ्राय नुबावनांगौबा बेनिफ्राय नों मानसि मोजांबा नोंना फिसाया नोंखौ मानो गारगौमोन दा आंनि फिसालानि खिथु खारफाबाय थादों नोङो पापि हिनजाव मोजां हिनजावबा संसार मोजां जानो रोंगौमोन नाथाय नङा नोंथ' आलथुक फालथुक जाखाबाय बेखायनो दा आंनि फिसालाखौसो नाथाय खोनासं हाजार खिमुहिनि होआ नों फिदिङा अब्लाबो आंनि फिसाला नोंनि जाया माब्लाबाबो आं जानो होआ थोलानो नागिरदोंमोन नों सालाखौ बे आंनि लोगोसो होनदों लोगो बुजिया नामा नोङो लोङा गारा निसा नांग्रा नामा नोमाया हो लक्ष्मण आंखौसो बिदि बुंदों लोगोजोंबो लोगो रायज्लायनो हाला नामा दाना एसे माबा रायज्लायबानो बेलेग सानो आरो आंनि फिसाया आंनि खोथाखौथ' बायदिसिना बुंलाबायना नों मिन्थिया गारानो बिनिफ्राय गाज्रि आं नङा बिसोमोन नोंनि नोंसालाखौलाय मा नांनायनि मुहिनि होखांबायनोसै आंलाय मानि सिबिलै जाबायलै सिरि थादो सानैबो फैद' नोंबो थांनोसै सुनिसो बे हिनजावा बेजों थाबाय थानाङा आबा थुनथुलिया मालाबाबो सुनि जानो हाया आयै आरो नोङो बेखौ बायदिसिना बुंनायाबो थिग जायाखै नङाना बेफोरबायदि आखाइ होफैनाङामोन नोङो थौदो न'आव थांसै लामा सामायाव बिदि दावराव दावसि खालामफैनाङा मालाय जायगायाव आयै नोंखौथ' आङो बेफोरबायदि सानाखैमोन ना आयै एथ' बिदि सानगोन होननानै नों जों रायलायो नाथाय नों एथ' बायदि खोथा सानैथारबाय आरो बेखौ नोंहा एसेबां बायदि बुंनायनि मा मोन्थाय दङ औ मा मोन्थाय दं नोंहाबो नोमाया लानानै थां लक्ष्मण बेहाय आं एक सेकेन्डबो बारदास्त खालामनो हाला थुनथुलिया रियेलि सरिलै आइनिफ्राय आइया बेफोरबायदि खालामनाङामोन नोंखौ आं बेयाव सरि होनबाय थानाङा हाय आबाथौ नोंनि सरिबो नाङा आंनो नोमानि सरिबो नाङा रावनिबो सरिबो नाङा गोख्रै ओंखारलां सानैबो चलो निखल जाव सानैबो जल्दिनो नों आंनि सासे मोजां लोगो बाने बे नङा जे नोंनि बिमाया आंखौ बायदि बुंगोन थोस बेबायदि जाथारो मानसिनि साननाया नों मालाय खोब मोजां मानसिहाय मानसि मोजांबाखि बिदि बुंजायो नंनायानो नंखागौखा नोङो गाज्रि नालाय गाज्रि बुंनाया डाइरेक्टसो आंनाबो आरे थां सानैबो थां नेक्स्ट टाइम आरो आंखौ बेफोरबायदि आखाइ होनांगौबा दिगदार दं नों बुरै हे सोरनि बिखुनजो जागोन बेलाय लावसिं बासिं बुरिया बोरैबाथार आंनोथ' बिदि बिखुनजो दा मोनथारदोंहाय जायनिखि बिखुनजो जाया मानो नों सोर बिहामजोखौबो सान्थि दोननाय नंखाया बे बुरिया नोङो हिनजावखौ लानानै बहाबा खाराबा जानाय नङा लक्ष्मण नोमाया नोंखौ सान्थि थानो होनाय नङाहाय साला ओमफ्राय बबेनि मन्त्र गोरों जाखो आंलाय जादु गोरोंनो जे आं लक्ष्मणखौ बिदि आंनि कब्जायाव खालामनानै लानो हा बेफोरबायदि आङो बेखौ मुहिनि होलायनो हानो थोस ओइनायहाय मानि सिबिलाय थुनथुलिखौ एथ' गाज्रि साननो बे बुरिया आंखौ सानाव हुसियाव एकदम सोबा फैदों बियो सानसेबाबो बदला लागोनहाय आङो आयै सुइटार बायनांगौमोनलै हा सुइटारानो दंखायो माथो नोंनिया सिगांनि बायनायानो बै बोसोराव बायनायानो खथ' मोजाङैनो दं दायो दिरुननानै दोन सुना होनि आङो हा बेखौनो गानगोन मानोलाय गोदान बायबाय थानो आबा
ओलै आयै मालाय मानसिफ्रा गुदुं गुदुं मोजां मोजां सुइटार बायनानै लायो ओमफ्राय आंहा बायनो मोना आरो मोना अबाव जोंहालाय फैसा थाखा बिफां दंनाय थां माथां बेफोरबायदि गोदान बायनो होनबानो मोनो थोद साननाय बायदियानो जेबो मोनफेरा आङो साननाय बायदि फुरा खालामजोबनो लुगैबाबा साख्रिफ्रा मोजां लानो नाजा हो सेस्था खालाम फरायनायफ्रा मोजां फराय कमप्लिट खालाम बुजिबाय दै लागोनब्रा ओमफ्राय साख्रि लाथारनांगौ बेथ' नङाना बिजनेसजोंबो मानसिया अमिर जानो हायोब्रा आयै बेथ' बे बेनिफ्राय बे बारि खना खना मानि हा सोरजों रायलायबाय थायो नोङो हो बे बारि खना खना मानि लेवार बाजानो लुगैदों बियो बिनिफ्राय आरो ओरै लान्जाय गोलाव गोलावफ्रा फैयो दायै मा बुङोब्रा दालाय अबाव लेवार ओंखारनांगौ अखा हाबासो ओंखारो हाग्रा बारा गैयाना आंलाय लोगोजोंसो रायलायोब्रा बेहाय डिस्टार्ब जायोना खोब लोगो जाखागोन नोमायाबो मिन्थियो गैयाहाय हाबा दानि जुगाव नैनि थेख्ला थेख्लिफ्रानो गोसो थोनाय थायोनो हा नोंनाबो सोरबा दंसो नामासै खबरदार बेथा बिदि नङालै आयै सुइटारसो गोदान नांगौमोनलै बे फुरानिया दिहुन आं सुना होगोन दायो गाबोनफोर रानगोन बियो लुबायना बेखायनो बुंनो बायोलां फनालाय बेथा रिसार्जआवनो मासे मासे थांखायो माथो नोंना फना आदार जाबाय थायो आरो नांबावगौ नोंनो गोदान गोदान सुइटार दायो साम'आ साय आं दा मोनायाव आराम सबायजों संगोन गोथावनो जायैया गोबावथारसै मैया खननानै लायदोंमोन आङो बाल्थियाव सोमनानै दोनदों आब'खौ सायनो थिनब्रा आयै माथो बिलाय आंहा खांख्राइखौ बाथोन जागोन आं साम' सायालै एफा गोबाव टाइम लायो नाङा दे आबा नोङो साम'खौनो साय नोंबुआ मालाय मा खामानि मावा नामा बेलेग खामानि मावो ना नोंहाथ' जेबो मावसिनथारा माथो गोबावनि उनाव दिनैसो नोंखौ नुबाय औ दिनैसो लोगो मोनबायथ' आरो जोङो बेनिफ्राय आयौ नोंसो ओमफ्राय सनालि माथो दासिमबो महरानो एसेबो सोलाया बे गोसोमानो गोसोम बेनिफ्राय खानाय मडेल सडेल जेबो सोलाया मानसिनि महरानो इसोर सोरजि हरखानाय महरालाय बहाथो सोलायनो दे जेरै हरदों आंना बिदिनोखा मानो होनोबा आङो मेकआप सेकआपबो बारा लायाना नों देलायनोबो रोंखायाना बारा थोस ओमफ्राय बांद्राय जाम्बि जाम्बि थानाङालै आजिखालि एसे देलायनांगौब्रा जाम्बि माथो दाबो बेनो बे नुवाखै आंखौ बेसे जोंख्लाबजोबदों मानसियानो नोंजोंलाय बहाथो हानो गावहा मेकआप दाफबजोबनानै लाबाय बायदि बायदि फुनलु फुनलानो आं बिदि फुनालै मोखांफ्रा उनावसो गाज्रि जागोन नोंनियाबो उरायना इसेबां दुगिनो गावनि महरखौ लाना ओमफ्राय सनालि फाइनालि नोंजों लोगो मोनना दिनै आं गोसोखौ एसे मोजां मोनलायदोंलै ओमफ्राय आंना ना प्लेनिंआबो बिदि न'आव फैनायनि नङामोन औ गामिनि मानसिफ्राबो नोंखौ बहाबा खारबायसो होननानै बुङो जेन'बा नोंसिनि आब' बाजैमोनाबो जेबो मिन्थिया नालाय नोंबो खिन्थियासै रावजोंबो कन्टेक्टबो खालामा आंनोबो फन हरा गावहा ओरैबायदि गोजानाव बहाबा थाहैबाय ओमफ्राय बहा थाहैनायमोन नोङो थोस जाम्बि थाहैनायखौलाय मा आंहालाय बिन्दासैनो दंखायोमोन नाथाय आदा लक्ष्मणासो आंखौ न'आव जबरदस्ति लाबोदो आयौ नंगौ ओंलै दिनै आलदा मोनसे मजा खालामसै दे बरिं मोननाया खारनायनि दा गेम गेलेनोसैब्रा गोदाननो मैयासो डाउनलड खालामदोंमोन आं ओइ जाम्बा बेफोरखौ गेलेबाय थायो नामाब्रा फनावलाय बेसे हाबसिननानै थाबाय थानो होमबा दा जोंहा बायहेरायाव ओंखारलांसै ना नाङाब्रा आंथ' सानदोंमोन जोंहा बै गामि दै खाथियाव जलफि फिथाइखौसो हानायनि सानदोंमोनलां हाजि जानोसैब्रा जलफिखौ जलफि फिथाइ बेखौलाय जोंहा बायबानो मोनोना जोंहा आफायाबो बायनानै लाबोखायो बिहरबानो जाम्बालै नोङो थोद ओमफ्राय नों दंफां गाखोफेरबाय हो जोंहाथ' जा बरिया गाखोनो हाखायो बायनायावबो मा मजा गावबागाव गाखोनानै हाननानै जानायाव साबसिन मजा मोनथिबाय आच्छा गनजोंबोथ' हाननो हायोना नों टाउनाव थाग्राना बेखायनो बेफोर गामिनि मजाखौ मिन्थियालै दंबा नोङो नैबे दंफांखौनो गाखोलाय हायोबा बा नों अलंबारखौ दम होदों ओमफ्राय मा जाखो आसोल गिबायबो नामा गोजौखौ नायनानै आंथ' मिन्थिखागौ नों मालाबाबो गाखोनो हाखानाय नङालै आरो गाखोफेरखायाखैबो ना नों आंखौ चेलेन्ज होदों नामा आरो जुदि सोरबा आंखौ चेलेन्ज होयोना बेखौ आं कमप्लिट खालामनानैसो गारोथ' आच्छा दे होमबालाय चेलेन्ज होबाय दे आं नों आंखौ चेलेन्ज होदोंखौनो होननानै सानना ला बा बिदिबा नों आंखौ नायथारनो लुबैदों ना आं गाखोनो हागोन ना हाया आरो जुदि आं गाखोनानै देखायनो हायोबा अब्लानिया सानफ्रामबो ना स्कुलाव आं नोंनो 10 थाखानि मेथाइ जाहोबाय थागोनलै बा एसेबां फैसा दङ दाना नोंनाव नों जुदि हाथारोबाथ' आं नोंनि थाखाय माबा जाहोगोनब्रा नोंखौ अके होमबाथ' मोजाङानो गाखोनोथ' हागोन आङो मानो हाया जानो दे नाथाय न'नि मानसिफोरासो आंखौ रायोबोला जारला जागोन नायथारनि आङो आरो जुदि बियो गाखोनो हायाना बिनिफ्राय 500 लाखागोन आङो मानो होनबा बेथ' मालदारखाना ओइ अलंबार जुदि नों गाखोनो हाया नों आंनो 500 थाखा एकदम होखानांगोनलै 500 अके
जुदि आं गाखोनो हायाबा नोंनो आं डाइरेक्ट 500 होगोन आंनाव अलरेडि दंखाबावोसो फैसायानो नोंनाव फैसायानो थाखाबाय थाखायोलै मालायना जोंफोरा फैसाखौनो मोननो थाङालै बिबाबो थेवबो जुदि नों गाखोनो हायो आंथ' नों 10 थाखानि जाहोबायानो थागोन 10 दिन कन्टिनिउ जाबाय दे होमबा बे अलंबाराबाया बहा थांखोबा दसेनो बहा थाङोदि बे गथ'आ हाजारबार बुङो आं गोजानाव दा थां अलंबाराबा अलंबार आयै हा आन्टी नोंखौ साइकेल गाखोनो थिनदों गथ' गोख्रै ओंखार होनदों आं आबा ओंखार थिया नोंखौ बेयाव गाखोनो बोरैबा आथिं आखाइ बायबा मा जागोन गथ' नों थिनदों नामा हो आंनि फिसालाखौ बे गोजौआव गाखोनो नङालै मादै ओमफ्राय नों खोनागोना खोनायाखै ओंखार जल्दि ओंखारल' नोङो गाहायाव औ आयै ओंखारगासिनो आं र' ओंखारगासिनो नङा गोख्रै जेरै गाखोदों बिदिनो ओंखार बोरैबा आथिं आखाइ बायगोन इसोर माला गथ'आ गेलेनो थाङो ओमफ्राय बिदिसो नोङो गाहायावल' ओंखारथारदो नोङो आबा मोजाङै हमथा आयौ बोरैबा गोलैगोन जुथासो गानबावदों बे गथ'आ गाखोनायाव इसोर मोजां हमथालै आयै आं मा खालामबावनांगौ जाखो आबा मोजां हमथा आबा मोजां ओइ बिमा माया मा जालायखो हा फिथाखौनो एसे देनानै बानायदोब्रा गुदुंनो गोजां बोथोराव जानो बरिया जायो साहाजों हा सोरथो देनांगौ जाखो देनायनिफ्राय लानानै बानायनाय माबानाय गासैबो बेसे टाइम लायो हा बेखौनो बानायलायनांगौ होमबा दा हाथायाव थांबा 10 थाखानि जाना फै खुगुनिजों ओइ बिमा हा फैसाजों गारनानै जालायनांगौ होमबा फिथाखिनिखौनो नोंनोथ' देनानै बानायनो हायोना मानिथो आंनि हिनजाव जाथारदों नोंलाय फिथा देनानै गावनि फिसायनो जाहोनो हायाबा देब्रा बिमा फिथाखौनो देनानै बानायदो जों आराम बोराय बुरै सानैजों दा बेलासियावनो एकदम गोथाव साहाजों जानोसैब्रा नोंनि आखाइनि फिथा देनायखौ मोनजाथारिया गोबावथारसैलै बिमा हा मानो बुजिया होमबा नोंनाबाथाय बिसिखौ खामानि थिननायल'थार नोंनो देना होना बाराखौबा गासिबो जगारखौ नों खालामना होबानो जाबाय आं खालि बानायगोनल' मिथिबाय थै माबा नोंखौ थिनबा आंखौ उल्था बेना मानो बिदिब्रा थै जाबाय दे जाबाय ओरैनो माइ हाहैनाया आंहा सिङा एसे साना दोङो बेखौबा मिथिया ना होनांगौ ना मलम लाबोना होनांगौ जेबो मिथिया फारसेनिफ्रायनो संनाय खावनायाथ' आंनो संखाजोबनांगौ बेनाबाथाय गोथाव जानायल'सो नङा होमबा बेफोरखौबा मा जानांगौ गोजां बोथोराव गोलोम बोथोराव मा माबानांगौ बानायनांगौ बेखौ बानाय बैखौ साव बैखौ बिदि खालाम बैखौ बानाय आं एथ' खस्थ' खामानि मावनो हायाहाय बेफोरबायदि खस्थ' मावनानै जाग्रा नंखाया आं गोदोनिफ्रायनो हाथायाव दा 10 थाखानि बायनानै जाबो बेखिनिखौ हाया नामा 10 थाखा गारनोखौनो बायो ओइ गय जानोबा थाखा गैया आंनाव आरो मा फिथा 10 थाखानि जानो आंलाय गय जानो फैसायानो गैया आंनाव नोंनालाय बहा थानो बोराय सना नोंनालाय पकेटानो जेब्लायबो जिर'सो थाबाय थायोहाय बेफोरबायदिजों बोरै जानोसै संसारालाय बिसिनिखौल'सो फैसाखौ नांगौ जायो बेहा आंहा दोनथुमबायो हा नोंनि दोनथुमनायाबो आंखौ 10 थाखा गोजौ फैसा गारनानै फिथा जाबोनो थिनबाय होमबा घुगुनि जाबोनो थिनबाय 20 थाखा लागोन माथो आरो आं साहा गैयाबाथ' घुगुनि फिथा जेबो जाखायालै होद दायो खेलासो नायनोसैलां खेला गेलेयोबा नोंहा थाखा दङ बोराय दङाब्रा बिमा आंलाय आंनि लोगोजोंसो थांगोनब्रा थै दे ओमफ्राय बे लाफाया खाहैदो दा लाफाखौनो संसै आराम लाफा बोथोराव लाफा जायाबा गोजां बोथोराव ओरैनो जि खहाबोहाय लाफाजों नङा होमबा बोराय मैयानि दाउ बयलार आथिं गांखं दङ बेखौ फाजा एवनोसै बिबु बिला माबा माबि जागोन लाफा खानाय बारियाथ' आंनो गावनो खानानै संनो हाथारो बेखिनिखौबो मावनो हाला ओइ हिनजावा बेबायदि जायो नामा बारियाव ओरै खाहैबानो मोनथारो गावनो खानानै आरो दा सायनायाबो आंनिनो बारि जाखागोन मानिथो नोंलाय इसेबां बायोब्रा दाना बिदि बादुलि जानालै माया मावनाया आंल' मावाहाय बोराय नोंबो एसे मावनांगोन आंबो एसे मावनांगोन खामानिफोरखौ बिदिनो रानलायनानै मावनांगोन अब्लासो संसारा मोजां जालांगोन दा बुजिबाय बोराय ओमफ्राय नै माया बैयो बे सासे गामिनि बाजै दङ ना माथो बिनि माबाया फिसालाया गैलानोलै आयौ हामा जाखोसै माथो आंनि फिसाला बायदि जामोन बियो दाख्लैसो दखानाव थांनायाव मादै होननानै रायदावलायदोंमोन बोरै गोमाखो बारा मोजां मोनथियालै आलायना लादोनो हे इसोर हामानो बिदि खालामनांगौसै ओरैनो फिसाला सासेल'सो नङा होनदा बिस्रा नंगौमोनब्रा खथ' अनोमोन दा बे फिसाजो सानैल'सैसोना बेनो दुइसिनमोन खथ' मोजाङै अनसि फेदेरदोंमोन दा गथ'आबा बाबुआ मानो बिदि खालामनानै लाखो दायो बेलासियाव दसे थांसां थांगोन दे आंबो थांनायबो जाथ'थाराखैमोन दासो नों खिन्थानानैसो दाख्लैसो रायदावथारदोंमोन गथ'आ आयौ हाबाब आन्दायासो दहाय फन हरदों आं दायो बेलासियाव थांसै दे ओं दे आंबो थांगोन एसे खबर लाहैनोसै आरो जाद खोनायोहाय
बेलेग फुंजानाय आं बेफोरबायदि सानथाराखैमोन उनाखाना आद्रि देरखानाय मा खि मोनजानाय बिदि खालामना लानांगौ जाखोसै हा जिउखौ ओरैनो मोनो गायनोसो लुबैथारोहां आयु हाबाब आंनि आबाखौसो गोसोखांबायहाय दुखु टेनसना जाया नङा बयहाबो जायो दा आबायाबा मा हालोदाव दङ फिसालाखौ खबर लानो होनै गिनायबो मोनस्रायो फनखौनो खालामनो हास्राया आङो फन खालामनो थांबा आखायानो थुर मावो आंना बिखाया खाब मोनो थेवबो बिमा गोसोखांबाबो नायजानो बोरैबा गिलायलाङोहां दाना आंखौ निमाहा होनाय नङागोनहाय फिसालाया जिबायदि जिद्दि बोरैबा आंखौबो बिदि खोनायोबा मा खालामगोन मा मागोन मोनथारगोनदांहाय बेबो गथ'आ गियोहां बेखायनो थांसै सुखु दुखु खबर लालायाबा गामि खाथिबाबोथ' एसे थांलाय फैलाय खालामनांगौ देनां जोंनि खैफोदनि समावबो बिसोर फैगोन बिसोरनि खैफोदनि समावबो जोंबो थांनांगोन ना बाजैयाबो खथ' मोजां रायलायथारोमोनहाय आंखौ बिनानाव होनथारोमोन अन्थाव बाथावनो दा फिसाला गोमाजाबाय खम दुखुहाय बियो मिन्थिथाराखैमोनहाय आंहा जि माइ हानायाव बेस्थ' आरो उफाय गैया फैसाबो नांगौ जायोना माइखौनो हालाबायहैथारबायहां एसे गोमाबो मोनबोबाय माइबो हाबाय आरो बेदर माबा जानाय लोंनायफ्रा मोजां होआबा हाहैथाराहां जायखि लेंहरा जानाय लोंनायाबो